नोंसा मादैया अबाव खामारि मादैया अबाव थायो आं मोनथिया मा होनो थगायनो दा कम्पानियावनो खामानि मावहैदो होननानै थगायनोसैलै माबा मादैया कम्पानियावसो खामानि मावनो थांदोंनो कम्पानियाव खामानि मावनो थांदों अबेयाव गुवाहाटियाव नामा गुवाहाटियाव थांदों ना नलबारियाव थांदों आं बेफोरखौ जेबो मिन्थियालै आं बेफोरखौ थाल लाबाय थाया नोङो थगायदों टिल्लु है आंलाय मानो थगायलाबायनो नोङो मादै गेदेरखौ नागिरदों मोजांसो मादै उन्दै थानायावलाय मादै गेदेरखौलाय मानोथ' नाम लाबावदों नोंहालाय मादै उन्दैया फैयाखै नामा दाबो आलासि जानायनिफ्रायनो फैयाखै नोंसा मादै उन्दैया फैला मा मादै उन्दैया फैला नाथाय मानो मानि थाखाय मा मोनथिगौ दा मानि थाखाय फैला मानो फैया जिखि जाया गैला नोंसा मादैया फैला दिनै मास मोनसेयानो जालांबाय जाम्बालाय ओरैनो खबर लादों आरोलै ओरैनो खबर लानो मोना नामा नङा दादै बाथ्राया एसे बेलेग न' जेबो बाथ्रा बेलेग नङा मोनथिबाय नोंसा बिबारि आबौमोना मवा अबाव थांदों मवा माने गजासावआव थांदों होनना बुंदोंमोन माथो दहायनो मा दसेनो बावगारलै थाख्ला दादै खर'फोरालाय मा मेलेमफोरा थिगै गैला नामा नोंनियालाय ए टिल्लु जुबान संभाल के बात करना जुबान को तो संभाल के इतनी बात कर रही हो ना मैं नोंसो गावगायासो दसेनो बावगारो बेनिखायसो बुंदोंलाय आङो नोंसा बिबारि आबौमोना माला फैगोन आरो बेलासिसो होनबा आं दा बेलासि फैबावगोन नों मोनथियाबाबोथ' नोंसा बिबारि आबौमोना मोनथिगौ ना नलबारियावसो थांदों ना गुवाहाटियावसो खामानि मावनो थांदों मोनथिगौ खोना दायो सोंनो फैबानो जाबाय आं खिन्थु जेबो मोनथिया जागोन नोंसा आबौमोनखौ खिन्थाबानो जाबाय थाख्ला दादै फैदोंमोन होननानै दायो फैबावगोन दे आं खिन्थु आंखौ फैगोन होननानै मोनथिनानै खिन्थु बराबो थांनो होनाङा दे बान्दर थाख्ला दादै दासो मादै गिदिरखौ नांगौ जादों मादै फिसाया गैखाय मादै उन्दैखौ आं मोनथिखागौमोन एसे मानसिया बोरैबा थंगालि टाइपखामोन आं एसे सन्देह जाखादोंमोन सिगांनो नुनायाव सोरखौबा गोसथोबाव होननानै मोनदों साला मोनदों पस्ट अफिसाव थांबानो खि खालि नेट गैयाल' जाबाय थायो थै दालाय मा जाबावगोन दुर्गा फुजानो सफैथारबाय माबा सप्तासेनि उनावसो थांनो होदों सप्तासेनि उनावबा आरो मा जायो मोनगोन ना मोना फैसा आइया सफैबाय मोनदोंना फैसाखौ गैयाहा आइ थाइसे फैसा मोनबोआसै मा थाइसेबो फैसा मोनदिया नाथाय मानि थाखाय नेटानो गैयानोहाय खालि नेट गैयाल' बुंबाय थायो नेटसो गैया जालाबाय ओमफ्राय गाबोनो दिहुननो हागोन बायसि गैयाहाय माबा सप्तासेनि उनावसो थांनो होदों नेटानो गैयानो आयु होमबालाय दालाय माथो जागोन माथो जाबावगोनखाय आरो आइ नोंसोरो फुजायाव दख'ना गोदान गाननो मोनला आरो दे माथो खालामबावनो आरो जेबो नङा दे जोंफोरनियानो खाफाल गाज्रि आदाया 8,000 फैसा होनायाबो ओरैनो थांगाजोब्बाय दा आरो माथो बुंबावनो आरो जोंनियानो खाफाल गाज्रि आरो बेनोथ'हाय आइ माथो बुंबावनो आरो आगै सनाथि नोंनि थाखाय गांसे बायनो हानायबाबो जागौमोन दे जेबो नङा दे बाजै माथोखाय दख'ना दंखायो माथो नोंनियालाय नोंनाबो माथो गोदान दख'ना दंसैलै हाबायाव उथिनायफोरा बे नोंनि हाबायाव उथिनाय दख'नाफोरखौनो गानगोन आरोलै आङो थेवब्लाबो आं गानखोन्दा गोजासोना आगै आयु मा जानोखाय नों गानबानोखि जायो आरो हाबायाव उथिनाय दख'नाफोरा माथो समायना गोजाथार नोंनिया दा दख'नाखौ सिन्थाथ'नाङा आब' दा फुजायाव मादो नायगोन बेखौसो सिन्था फैसा थाइसेबो गैया आखायाव जोंथ' फुजायाव थांबा माबा माबि जानो लुबैगोनलै माबा माबि नायनो लुबैगोन बेखौसो दा दे जानायखौ जेबो सिन्था खालामनाङा नोङो आं होगोन दे फैसा अबाव मोनगोन नोंलाय आयै फैसा थास' आथिं खानानै एसे फाननो लांगोन र' आङो आरो आंहा दाउ मासे दङदि बे दाउ फाख्राया बेखौ फाननो लांगोन आङो आयै दाउ फाख्रायालाय माथो देनायानो थायाखै सेरसेयानो जानाय नङा सेरसेयाथ' जाया र' थेवब्लाबोथ' आधा किल'सो जागोन ना नोंसोर सानैनि मेथाइ जानो आन्था 200 नङाबा 300 थाखा मोनबाबो जागोन दे औ नंगौथ' आरो मादै जों बारा मेथाइ जाया दे जोंखौलाय मा फुजा खलाखौ नुबाबो जागोन जाबाबो सानसे जागोन आरो बै चाउमिनफोरखौनो चाउमिन नङाबाबो बै पर'थाफोरखौनो जानांसिगोन आरो थेवबो मायबाफोर मोजां नुबाबो बायनो मोननाय नंला आरो जोंफोर जेबो
जोंनि फुजायाथ' जा गिदिर जाखायो जि मोजां मोजांलो सना आसान ओंखारखायो दे माथो खालामबावनो आरो उनाव बायनो हागोन दे औलै माथो बुंबावनो आरो ओमफ्राय दाउ फाख्राखौलाय दा बोरैथ' हमनो दा नों दिनैनो लांगोनबा बेलासे आं हमगोन दे आं हमनो हागौ आयै दाउआलाय माथो मासेल'सो बेखौथ' जोलैनोसो दोननो नागिरदोंमोन दा बेखौनो फाननाय जासिगोन माथो हा माथो खालायबावनो होमबा जेबोथ' उफाय गैबावला फाननो लागाबो जेबो गैया थास' आथिं एसे खाना लांनि र' थाङोना थाङा दे बाजै जेबो नङा दे दाउआलाय मा उनाव बायफिनबानो मोनगोन नाथाय फुजायासो फैबाय थायाना बोसोरसेयावसो खेबसे फैयो थेवब्लाबो सानदोंमोन आङो एबार दुर्गा फुजायाव दख'ना गोदान गानलांगोन होननानै थिगसे मेथाइ जागोन होननानै आरो लो आसानफोरखौ बायनो सानदोंमोन दा आरो थै माथो बुंबावनो आरो खाफालानो गाज्रिमारलै दे खालमानसे बायनो हासिगोन दे आयै ओमफ्राय बे जुदुआलाय माथो गोसोमथार जाथारबायलै बेखौ मोजाङै हुख'नांसिगोन औ गोसोमथार जाद्रायबायनो बे जोदौआ मोजाङै हुख'नांसिगोन बे जोदोखौबो बा मालाय गायदेआबो बेसेबा गोजौ सेन्देल गानना फैखादोंहाय नोङो दिनै बेसेबा गोजौ नुखादों नोंखौ दिनै हेलेना एक्ट्रेस रखम नुलायदों बेथो औ मानसि गुफुरजों दख'नाया जा समायखादों मा समायना नुखादों नोंखौ दिनै गायदेआगै बाराद्राय बाखनायबाबो लाजिनाय मोनलाय लाङोलै आङो बिबारियाबो आरो मोनसे बागै आयु बेखौनो लाजिबाय आरो नोंखौ मोजां नुमारदों बासा दिनै मा समायना नुखादों थेंक इउ ओमफ्राय बे गजासगा एसेबां सोलायखाबाय रगरा आं साननैसो फैयावनो बिल्डिं माने लुलायलांबाय माथो आजिखालि मानसिफोरना बिराद फैसा जादोंलै मार फैसा खामायखायो जोंनियासो गैया जिर' मालाबा मानसिफोरा इउटुबाव भिडिअ हगार कतक लन फैसा खामायगासिनो लाखौ हालायि गायदेआबो नोंबो बानाय भिउस जागोन खोनादों नोंनियाबो ओइ आंखौलाय सोर नायनोलै आंखौ मानसिफोरा मोजां मोनाखै नालाय बेनिखायनो बानायनो बालायलाङो फारसेथिंजाय आरो मबाइलबो गैला मबाइलनि जेबो सिन्था खालामनाङा दिनै दा नोङो बायनो हासिगोन नंनायालाय नंगौ र' मोसोमागै थेवब्लाबो आंनियालाय भ्लग भिडिअ बानायबा जागोन नालाय मालाय एसे माबा जानांगौलै फेमास आरो माथो आंनि लोगोफोरा बुङोलै माबा भाइराल जाबासो भिउस जायोनो मा भाइराललै मा बोरै बुजायनो दा गायदेआगै सोरबाबा गाज्रि भिडिअ हगारनानै भाइराल जायो सोरबाबा मोजां भिडिअ हगारनानै भाइराल जायो सोरबाबा कमेडि खालामनानै भाइराल जायो बेफोरखौनो बुंखोना जोंबो ओरै मिन्थिबाङा जोंबो आरो गोदानैसो लादोंना मबाइलखौ बिदि इउटुबनि बागै जेबो मिन्थिथ'वा बिबारियाबो बांद्राय रोङासो बोनानैबो नायनो रोङा आं कतक बोनानै नायो दा इउटुबाव माबा माबि खाना बानायनाय बेदर बानायनाय थास' ओमफ्राय आसार बानायनाय बेफोरखौ नायबाय थायो आं बोनानै आंहाबो बेखौनो नायबाय थायोमोनलै माबा पापिफोरा मबाइलखौ लांनानै दैयाव खोख्लैनानै दा फैसाखौबो होजोबला 7,000खौथ' माला होबावगोन आं मिन्थिला गेरेन्टियानो गैया जेबो दे जालांबाय आरो बेफोरखौनो साननानै खर'खौ गुदुं खालामना लाबाय थानांला नोङो गायदेआगै सानबाय थालालै खर'फोरासो बेसेबा गुदुं जायो मेलेमफोरा एकदम बोरैबा लोरिलाय लाङोलै गेद्दा गिदिंलायो खर'आनो खर'आबो गेद्दा गिदिंलायो कसमबो रखरा आंना माबा बोरैबा गेद्दा गिदिङो बोरैबा उखैनायसो मोनबायलै आङो उदैयानो बोरैबा कक्ल' काक्ला गाबगासिनो आंनिया उखैदों थ' होमबालाय रेस्टुरेन्टफोराव माबाफोर जाहैनि चाउमिन मम'फोर आङो चिकेन चाउमिन जागोन दे गायदेआगै मा जाबानो जाबाय दे मोस्रोम फैसाखौ होग्रो दा आरो बावगारगोन नै गायदेआबो 15,000 दङ आयु मानो एसेबां 15,000 मानि होलायदों 7,000 होबाबो जागौमोन ना नाङा दे ला दा फुजाबो सफैथारबाय नोङो फुजायाव मेथाइ जानो हागोन अबेसे फुजायाव मेथाइ जानो फैसायालाय आंना गैखाया ओमफ्राय दख'नाबो बायनो हागोन दे गांसे 2,000 जागोन दे आबौ आङो दख'नाबो बायगोन दे गांसे 2,000 नङाबा 2,500 आगै बायना ला गांसे फुजानि नामाव
बिबारि आब' मोस्रोमाखै नोंसोर मानसिफोरा मानो एसेबां अनसुलि गोजा मानो एसेबां मोजां गोजा आयौ बे दुनियाव बे संसाराव आङो नोंसोरनि बायदि मानसि थैबाबो लोगो मोनखालालै नोंसोरनो फार्स्ट नोंसोरनो लास्ट मानो बेफोरबायदि बुङो जोंफोरबो बाराद्राय बाख्नायबा लाजियो नो गायदेयाबो फैसा लाग्रो सोनानै बावगारगोन आरो दा अ हर लाबो हेलौ सना औ मा खालामदों नोङो नै आङो सगावसो फैदों र' आंनिया खानाया गोलावथार जादों एसे सिमनि र' माबालै सना माबा आंनो 5000 फैसा नांबावगौलै मा 5000 फैसा नांबावगौ मा 10000 थोआखै नामा बे 10000 लाय मा जानोखाय दख'नाखौनो आं एसेबां दाबिनि बायखादों आरो सेन्डेल बायदों आरो लंपेन्टबो बायदों टि-शार्टबो बायदों आजिखालि जिनिसफोरनिया बुहुत दाम गोसा जालांबायना फैसाया थोआथ' 10000 फैसाया जेबो जाया आरो मालाय आंनि लोगो सनिया मोना बयबो खानाय स्ट्रेट खालामजोबदों आंल'सो खामाखै मानोना आंनियावनो फैसा गैया ओमफ्राय दाथ' आंनि आखायाव फैसायानो गैला खरसा जाजोबबाय आंहा दा फुजाखौ माजों नायनो आं फुजायाव माखौ जानो माखौ नायनो गल'ल' नायबाय थानोसै आरो मालायनि जानाय मालायनि नायनायफोरखौनो दाथ' आंनि आखायाव फैसायानो गैयालै सना बिदि बुंबा जागौ नामा आंनो नांथारगौ दे सना दा लाखिथ'नि आं माने सगावसो फैदोंना दा रुमाव थांनानै मोजाङै रायज्लायगोन खानायखौ सिनग्रोना फैग्रोनि र' दे होनबा फन हरथार दे खिन्थु बावगारनाङा दे जागोन दे सना मानो हरा जानो दे सना लाखिथ'नि दे दा हरगोन अके आंथ' 2000 फैसा थानायखौ दा गस्ला लंपेन्ट बायना लाबायलै दाथ' आंनि आखायाव 500ल'सो दङ दा आङो सनानो फैसाखौनो अबाव फैसा मोनबावनो सनायाबोलाय मा एसेबां फैसा बिबाय थायोलै आं गावगाया लाखियालासेनो 10000 मानि हरबाय बे 10000 फैसायाबो थोआना बियो दा बेसेबां नांबावगोन होनना बुंदों बियो 5000 ना बेसेबांसो बुंखो बावलायलांबायलै आङो दे 5000 बे बा 4000 अबाव मोननो देनाय आङो फैसायानो गैला आंनिया दा आखायाव दा हराबाबो आंखौ गाज्रि मोनगोन है टेनसनसो जालायलांबायलै आङो गाज्रि मोननानै जुदि आंजों रायज्लाया जाना थायो आंखौ नाङा जाना थायो अब्लानिया मा जागोन हे हरनांगोन माबा मोनसे खालायनाबाबो हरथारनांगोन मेंसोबाय गारि गाखोबाबो मेंलाय माथो औ मेङोथ' र' सफैबाय नोंसोरो औ सफैबाय र' ओइ माबा थाख्ला दारिया फैदोंमोनसो ओमफ्राय फैनानै मादै गिदिरखौ नागिरदोंमोन अबाव दंहैयो होननानै मा ए बाथ्राखौ बुजि मोनबाय रे हिन्जाव गदाया खानायखाय दा मादै गिदिरखौ नांगौ जाफिनदों नामा अ बेनिखायनो नागिरफैदों बियो अ ओमफ्राय मालाय दा बेलासे फैबावगोननो आयु मानोसि माने मादै गिदिरा अबाव दं होननानै आंनियाव सोंदोंमोन ओमफ्राय आं आरो मोनथिया होनना बुंदों मोनथिया माने माबा मादैया कम्पानियावसो खामानि मावनो थाङो होननानै थगायदों आं ए औलै आं आरो मा बुङा बिदिनो थगायना दोनबाय आरो मा आङो बिदि होनना बुंनाङामोन नामा दाबा मा होननाया मोजां जागोन नङाबा दायो मादैजों रायज्लायगोन र' आङो अ रायज्लायबासा दा आरो बेलासे फैबावगोनबा अ फैगोननो मालाय बेलासे नोंसिनाव सोंनो बा एसेबां आलाय सिलाय खालामनानै ओमफ्राय दा हिन्जाव गदाया खानायखाय दासो नांगौ जाफिनदों आयु माबायदि मानसि लाजिथाराबो खोना आंनिबा मादै गिदिरा फैथारनाङाहाय बे फाफि थाग्लाजों औलै आंनिबाबो मादै गिदिरा फैफिननांलामोन सिगांबाबा एसेबां आलाय आथानि खालायदोंमोन ओमफ्राय दा नांगौ जानायखायसो नागिरदों औथ' आरो ओमफ्राय जुदि मादै उन्दैया जुदि आरो फैफिनना होयो अब्ला मा जागोन औ नंमारगौथ' ओमफ्राय जुदि मादै गदाया हौवाखौ नांला होननानै आरो फैफिनो थाख्ला दादैनियाव होमबानिया दुसुन मादै गिदिरखौ आरो होसोफिनगोन औलै थाख्ला दादैखौ फोथायनो हामारा नंमारगौ दे रांखावरि मादैया जुदि आरो फैफिनना होबा आरो होसोबावगोन बे थाख्ला दादैया मादै गिदिरखौ आंनिबा मादै गिदिरा थाख्लाजों फैफिननांलालै मानो होनबा थाख्ला दादैजों जेबो गेरेन्टि गैया दा नांगौ जानायखायसो नङाबाथ' बा इउसल' खालामोलै थाख्ला दादैया हेथ्राथार औथ' आरो दा रावबो गैयैखाय नांगौ जादों आरो न' सिङाव फन खालामैनि मादैखौ थौ नंमारगौ दे थाख्ला दादैया मादै गिदिरखौ इउसल' खालामनो नागिरदों